सुबानकाटा दखरा एबसुनि सनाथि मायथाइ फालिथाया साननैनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय सुबानकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि सनाथि मायथाइ आरो सुबानकाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 51थि बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। 21 आरो 22 फेब्रुवारि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों सुबानकाटा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बे जथुम्माया जागायबाय। बेबायदिनो दिनैनि जागायजेननाय सानाव बायदि नब्लां बेखेवनाय हाबाफारिफोरखौ मेहेर गोनाङै मावफुंनानै लायो। लोगोसेयैनो गाबोननि जोबथा साननि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो जर'खा आलासि महरै गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लाफैगोनखौ मिथिहोदों। नैबे समाव जोङो सुबानकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मिरु आरो जिल्ला लेभेलनि जिखिनि बोसोन एबा डाइरेक्सन दा बे डाइरेक्सनजों माखासे फाइनान्सियेल असुबिदानि थाखाय जों खारस्लाबजोबनो हायाखैब्लाबो जों जिखिनि खारदों दा बिनि गेजेरजों जोङो एसेबाबो सोलायनायखौ मोननो हादों। सिगांनि बायदि माखासे थासारिफोरा हयथ' बेवहाय गैलिया। दा गैलिया होनना बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा, बाराद्राय बुंनाय जायो। खारन जोंनि नैबे सुबानकाटा ओनसोलनि सोलोंथाइ जौगाथायनि थाखाय जोंनियाव गंसेल' फरायसालि दङ। दा बे गंसेल' फरायसालियाव खमैनो 700नि सायाव फरायसा फरायसुलिफोर थानायलाय दा बेहाय नांगौ बायदि गोग्गो सोलोंथाइ एबा गुन गोनां सोलोंथाइ बेखौ मोनफुंहोनांगौनि थाखाय फरायसा आफादा सान हर मेंनाय जिरायनाय गैयाजासे जेसेबांखि खामानि मावाथोंब्लाबो बेवहाय माखासे सोलोंथाइ लानायनि माखासे परिबेख गैयैलाय दा बेवहाय जोंनि नाजादोंमोनब्लाबो बे नाजानाया ओमफ्राय बेबायदि खामानियाव फैसोआखै। दा बेखायनो जोङो नैबे ओनसोलनि सोलोंथाइ खान्थिखौ सोलायनांगौ जायोब्ला बेवहाय जोङो फरायसा आफादाल' थैथाब थांथाब नाजायोब्लाबो बेवहाय जेबो फिथाइ थायनाय नङा। बेवहाय सरकारनि माखासे हेफाजाब सहाय सहयोग नांगौनि जाना फैदों। दा बेवहाय जोंनो एसेबां खमैनो 57सो गामिनि थाखाय जोंनियाव खमैनो 2 गोजौ फरायसालिनि गोनांथि जाना फैदों। दा बेवहाय गंसेल' फरायसालि थानायलाय बा फरायसा आफादा जेसेबां खामानि मावदोंमोनब्लाबो जोङो फरायसा आफादनि मावनाय जिखिनि फिथाइ बेखौ जोङो मोनजोबनो हायाखै। दा माखासे बेबायदि नन गभर्नमेन्टेल एबा माखासे प्राइभेट स्कुलफोर दं बेवहाय। दा बे प्राइभेट स्कुलफोर दङब्लाबो बेवहाय माखासे ओनसोलनि रायजो राजाफोरनि रांखान्थियारि हालोदा थिग नङैलाय बेवहाय रायजो राजाफोरा गोसो दङब्लाबो बेफोरबायदि प्राइभेट फरायसालिफोराव गथ'फोरखौ फोरोंथाइ होनो हायाखै। दा बेखायनो दुखुनांथाव बाथ्राया बेनो, बेखौ बे जेंनाखौ सोलोंथाइनि जेंनाखौ सुस्रांनांगौ जायोब्ला जोंनो बेवहाय सरकारि फरायसालि गंसे गोनांथि जाना दंबावो आरो गेजेर फरायसालिनि गोनांथि जाना दङ। दा बेफोर माखासे अनुस्थान प्रतिष्ठानफोरखौ हयथ' दानि बिटिआर सरकारनिफ्राय एसेबाबो हेफाजाब सहाय सहयोग होयोब्ला जोङो फरायसा आफाद हिसाबै जों जेखिनि खामानि मावबोदों बेनि फिथाइखौ जोङो आबुङै मोनफुंनो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ। मेलाव जोङो सुबानकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो नैबे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनिनो जोंहा रायजो आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों जों जयैनो थांनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांखौ जोङो खननैसो लोगो हमनाय जाबाय। बेवहाय बिथाङा फैनायनि कनसेन्टखौनो होबाय दङ। हयथ' जोङो आसा खालामदों बिथाङा फैगोन। दा बिथाङा फैनायनि गेजेरजों नैबे सुबानकाटा हालामनि जिखिनि माखासे सोलोंथाइ जेंना, माखासे लोंनाय दैनि जेंना, माखासे अनुस्थान प्रतिष्ठानफोरनि माखासे जेंनाफोर, दा बेफोरखौ बिथाङा हयथ' नायै हयै सार्भे खालामनायाव हयथ' नैबे सुबानकाटा ओनसोल जौगाखांनायनि थाखाय माबा मोनसे रादाय मोननो हागोन जोंहा बेखौ फोथायनाय दङ। नैबे समाव जोङो सुबानकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गासै 57सो गामिनि रायजो राजाफोरखौ जोङो बेखौनो खावलायगोन। जोङो दिनै जा मोनसे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ फालिनो नागिरबाय दङ। दा बे मोनसे जारिमिनारि सान। मोनसे समाव जेसेबां दुखु खस्थ'नि गेजेरजों जोङो नैबे सुबानकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गाज्रि हालोद बेफोरखौ जोङो सौसिनानै दिनै मोनसे मोजां थासारियाव मोनफैबाय। दा बे हिसाबै सुबानकाटा हालामनि सिङाव थानाय गासैबो गामिनि रायजो राजाफोरखौ नैबे गोग्लैसोनाय नासयजानाय सुबानकाटा हालामनि माखासे मावनो गोनां खामानिफोर दा बेफोरखौ मोनफुंनांगौनि थाखाय नैबे सुबानकाटा हालामनि गासैबो रायजो राजाफोरखौ ज' ज'यै खौसेथियै हाबाफारि मावलांनायाव फरायसा आफादखौ हेफाजाब सहाय सहयोग होगोनखौ जोङो मिजिंथिदों। आरो लोगोसेनो गाबोननि जिखिनि हाबाफारि बेखौ
नों दानागार आं दानागार दल संगठन फाराग लाखिलायालासे बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारिखौ मेहेर गोनाङै जाफुंसार खालामफैगोनखौ आसा खालामदों आरो खावलायहरनाय जादों। गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो सुबनकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो बेजों लोगोसेनो लोब्बा लाखिनानै सुबनकाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 51थि बोसोरारि जथुमा बे मोननै आफादजों जि सनाथि मायथाइ फोरबोखौ जोङो खुंनो होननानै साखाफारा जादों। बे खुंनायाव आंखौ बानजाय आफादनि आफादगिरि बिबान मोननानै आं बे आफादखौ आङो मोजाङै खुंलांनो होननानै आं सानदों। साफ्रोमबो जिहेतु रायजो राजाफोरनि मदद होनायजों बा मदद मोननायजों, साफ्रोमबो फोरोंगिरिफोरनि मदद होनाय आरो मदद मोननायजों, साफ्रोमबो फालांगियारिफोरनि मदद होनाय आरो मदद मोननायजों आङो बे आफादखौ जेसे हागौ एसे आं मोजाङै दैदेनलांनो सानदों। आरो लोगोसे माखासे गोबां आलासि फैनायफोरखौबो आङो आंनि गोहोजों बा जोंनि बानजाय आफादनि जे गोहोजों जोङो मोजाङै मोजां खुंलांहरनो होननानै जों सानदों। आंहा बेवहाय सानो बे जथुमानि खुंनायजों जिहेतु जोंनि नैबे सनाथि मायथाइ फोरबो, बे फोरबोआव साफ्रोमबो रायजो राजाखौ फैनानै बा बेयाव बाहागो लाफैनानै जोंनि माखासे सुबनकाटा ओनसोला जेरैबायदि गोलैसोनानै थानाय ओनसोल, बे ओनसोलखौ जों जाहाथे जोङो खावलायदों, जों इनभाइट खालामदों जोंनि बिटिसिनि CM प्रमद बर' सारखौ जाहाथे बिथाङा नुजाफैगोन। बेहाय रायजो राजाफोरनो माखासे बिबुंथि होलांगोन आरो रायजो राजाफोरा बेखौ खोनासंनानै जोङो मोनसे जौगानाय मोननो हागौ होननानै जोङो मिजिंथिदों।